मोननैसो बाथ्रा लानानै आं दिनै मिरु पिपलनि फोसावदिं नेहाथारि जानानै बाथ्रा बुंनो सानदों। मानिनां अमर सिंह ब्रह्म बिथाङा जोंनि इउपिपिएल हानजानि आफादगिरि लोगोसे बिटिआरनि सिएम मानिनां मुश्रीफ प्रमद बर' आरो जोंनि हानजानि गाहाय नेहाथारि मानिनां राजु कुमार नार्जारिनि सायाव थांनाय सानसे साननैनि सिगां माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा आसि खिन्थि बाथ्रा बुंनायनि सायाव हानजानिफ्राय आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। अमर सिंह ब्रह्मआ आं मिथिनायाव सरकारि साख्रिआवला महरै बिथाङा गोबां गोलाव बोसोर साख्रि मावनायनि उनावहाय दिनैनि समाव बिथाङा सासे रिटायार बा आजिरा मोननाय सासे गोग्गो नोगोरारि आरो सासे रिटायार मोननाय सासे सरकारि बिबानगिरि। नाथाय बिथाङा दिनै जोंनि इउपिपिएल हानजानि आफादगिरि आरो बिटिआर सरकारनि गाहाय मावफुंगिरि मानिनां प्रमद बर' आरो राजु कुमार नार्जारिखौ मा बाथ्रा लानानै जोलैनि हांगार बुंखो? जोलैनि हांगार बाथ्रा बुंनायजोंनो जोंनि समाजा सोदांजायोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ बाथ्रा गैया। नाथाय मा आयदाखौ लानानै बिथाङा दिनै जोलैनि हांगार बाथ्रा बुंदों बेनि गुबै ओंथिफोरखौ बुङोब्ला जों मोजां मोनगौमोन। बिथांनि बुंनायनि सेर जों पार्टिनिफ्राय आं बुंनो सानदों 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जाखिनि बिटिआर सुक्ति जाबाय, जाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थानाय एनडिएफबिनि बिदा फंबाय बिथांमोना मोनब्रै गुटआबो गोजोन सावरायनायाव बाहागो लानायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि इउबिपिअनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि ओनसोलाव गोजोन खौसेथि मोनफ्रोमबो हारिनि गेजेराव गोजोन खौसेथि बिदा फंबाय अनलायनायनि मोनसे थासारि लाबोनो थाखाय बिटिआर सुक्तिखौ जों खालामदोंमोन। बे बिटिआर सुक्ति खालामनायनि उन बाहागोआव दिनैसिमाव जोंनि बिटिआरनि बा बिटिसि ओनसोलनि गासै जिल्लाफोराव दिनै गुबुन हारिनि गेजेराव बिदा फंबायनि अनलायनाया जेरैबायदि गोख्रों आरो गोजोन जाबोदों, बे बाथ्राफोरखौ बिथाङा नुसनाखै नामा अमर सिंह ब्रह्मआ? दिनै माबा मोनसे दफाखौ लानानै माबा मोनसे सुक्तिखौ लानानै बिथाङा दिनै जोंनि दैदेनगिरिफोरखौ बा समाजनि दैदेनगिरिफोरखौ जोलैनि हांगार बुंब्लानो जे बे जेंनानि बाथ्रा दान्थेलायनाया जोबलांगोन बे नङा। जोलैनि हांगार बुंनायनि सिगां बे सोर दैदेनगिरिया समाजनि थाखाय खामानि मावबोदों, सोर बिबानगिरिया ओनसोलनि गोजोन खौसेथिनि थाखाय बाथ्रा सानबोदों, बे बाथ्राखौ नोजोर होना दिनैनि समाव गोनांथि दंमोन आं सानो। मानिनां अमर सिंह ब्रह्मआ गोलाव सरकारि बिबानगिरि महरै साख्रि मावनायनि उन आरो सिगां अमर सिंह ब्रह्मआ सोर, अमर सिंह ब्रह्मआ मा मावोमोन, अमर सिंह ब्रह्मआ मा थाखोनि मानसि, बेखौ जोंनि समाजा बयबो मिथियो। दिनै बिथांनि माखासे जानाखि फोरमायथि थांनाय माखासे साननि सिगां जाखिनि प्रेक्टिकेल जों नुदों, अमर सिंह ब्रह्मआ सासे सोलोंथाइ बिफाननि बिअ लेभेलनि बिबानगिरि जानानैबो बिथाङा दिनै मानो आर्मस गोनां लाइसेन्स लानो गोनां जाखो आरो बिनि फोरमायथिखौ गावनो बुंदों। गावहा लाइसेन्स गोनां आर्मस दङ। सासे सरकारि मोजां गुन गोनां बिबानगिरिया माब्लाबाबो सरकारि आर्मस लानो गोनां जाया। जुदि बिथाङा रायजोनि थाखाय बाथ्रा सानदोंब्ला, रायजोनि थाखाय समाज सिबिबोदोंब्ला सरकारि आर्मसनि बाथ्राखौ बिथाङा मानो दिनै गावनो सिखार जानांगौ? आं मोनसे बिदिन्थि होनो लुगैदों। जेब्ला आं जार्नालिस्टमोन 2019 मायथाइनि सामार भेकेसननि उनावहाय, जेब्ला सामार भेकेसन जोब्बाय 1 थारिख आगस्टनिफ्राय क्लासा फरायसालिफ्राव जागायफिनसिगोन, बिथाङा बै समाव गसाइगाव ब्लक एलिमेन्टारि इडुकेसन अफिसनि बिथाङा बिअमोन। बै समाव सामार भेकेसना जोब्बाय, जुलाइ दानसेयाव 2019नि जुलाइ दानसेमानि अखा हानायनि जाउनाव बिथांनि गसाइगाव खोन्दोनि सिङाव थानाय फालोगुरि एलपि स्कुला गङिया दैमानि खुरखानायनि उनावहाय ना स्कुल बिल्डिंआनो पिकचार महरै दंमोन, ना स्कुलनि उखुमानो पिकचार महरै दंमोन। बिथाङा बे स्कुला दैमा सेराव थानायखाय बिथाङा खबर लायाबालानो बिथाङा स्कुला गावनि खोन्दोनि सिङाव बबे स्कुला फरायसालिया बिल्डिं नङा गुलांदों दैबानाजों, बबे स्कुला बबे खुरखाजादों दैबानाजों, बिथाङा बिनि थयथ' गैया। जेब्ला आङो बै समाव खौरांगिरि नालाय, बे फरायसालिनि सोमोन्दै आं निउसजों जेब्ला आङो बुलेटिन आं जेब्ला डिसप्ले खालामो, बिथाङा बै समाव बे आंनि निउसखौ लानानै बिथाङा गावनो खारबोनांदों गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरजों बुंहरजानानै। सासे गावखौनो जुदि अमर सिंह ब्रह्म बिथाङा गावखौनो सासे जुदि दायित्व गोनां बा रेसपन्सिबल अफिसार होनना बै समाव सानदोंमोनब्ला, बिथाङा बै समाव गंसे फरायसालिया दैबानाजों
दा बिनि थयथ' गैया गावखौनो जुदि सासे गोग्गो नागरिक गाव दिन्थिनो मोनब्ला बै समाव बै फरायसालिया मा अबस्था दंमोन बिथाङा बेखौ खबर लायाबालानो जेब्ला निउसाव नुबाय होमबासो बिथाङा गाव फारनानै खारबोनांदों आं निउस दामनायनि उनावहाय बिथाङा फैनानै खबर लाफैनांदों गावनि स्कुला बबेयाव मा अबस्था दं बबे अबस्था गैया बै समाव गावखौनो गाव सासे बिबानगिरि महरै अमर सिंह ब्रह्मआ मानो दायथ' लानो हायाखै आं बुंगोन दिनै सरकारि बिबानगिरि महरै अमर सिंह ब्रह्मआ सासे फैलार अफिसारमोन मुङावल' अफिसार बियो खिन्थु गावनि डिउटियाव बियो पालन खालामाखै बिनि उदाहरना बेनो फालोगुरि एलपि स्कुला दैबानाजों खुरखा जादों फालोगुरि एलपि स्कुला दैबानानि उनावहाय फरायसालिनि थासारिया गुबुन जायगायाव थानांदों बे फोरमायथिखौ बिथाङा मिडियानि गेजेरजों खिन्थु मोन्दों बेखौ आं जायगानि मानसिफोरजों सोमोन्दो लाखिनानै खौरां मोननायनि उनावहाय जेब्ला आं निउस खालामो बिथाङा बे उनावसो हुस फैदों जुदि दिनैनि समाव बिथाङा गावखौ गोलाव बोसोर सरकारि बिबानगिरि महरै फोनांजानायनि उनावहाय दिनै बिथाङा जिरायनाय सम रिटायारनि उनावसो बिथाङा मानो माहारिनि गिदिर बाथ्रा साननो मानो बिथाङा फारखानांखो बै समाव साख्रि मावनाय समाव बिथाङा माहारिनि बाथ्रा सानाबालानो गावनि न'खरनि बाथ्रा सानदों गावनि संसारनि बाथ्रा सानदों दिनै रिटायार समाव बिथाङा माहारिनि गिदिर बाथ्रा बुंदों बै समाव मानो बिथाङा माहारिनि बा ओनसोलनि जोंनि सिक्खा दिक्षानि बाथ्रा मानो बिथाङा सानाखै आं दिनै बिथांखौ बुंगोन बिथाङा सासे बिबानगिरि महरै रिटायारमेन्ट लाबाय सरकारि बैसो बायदियै बिथाङा गावनि थोजासे लेभेलाव जाखिनि केपासिटि दं बिथाङा बे लेभेलाव थानानै समाज सिबिनायनि बाथ्रा सानोब्ला मोजां जागौ नाथाय दिनै बिटिआर सुक्तिखौ लानानै बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंदों फोरमायदों बिटिआर सुक्तियावलायनो जेबो गैया बिटिआर सुक्तियालायनो जोंनि ओनसोलनि जेबो डेभेलपमेन्ट पेकेज लाबोनो हायाखै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एनडिबिनि बै समनि एनडिबिनि दैदेनगिरिफ्रा मोनब्रै हान्जानिफ्राय सावरायग्रा फेक्सनानो जा रन्जन फेक्सनानो जा गबिन्द बसुमतारी फेक्सनानो जा धीरेन बर' फेक्सनानो जा गासै खोन्दोनि सुबुंफ्रा एनडिबिनि दैदेनगिरि सोद्रोमाफ्रा बिटिआर सुक्तियाव बाहागो लानायनि उनावहाय दिनै जेरैबायदि सरकारि बिथांखिफोरनिफ्राय बिथांमोनखौ सरकारा जानाखि फिन फसंफिननायनि जानाखि खोन्दोफोर दफाफ्रा मोनसे उनाव मोनसे बारलांगासिनो दङ दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव गोजोन फैदों मोनसे समाव क'क्राझार सोहोराव फालांगिरि फसंथानफ्रा मोनाबिलिनि 6 बाजि 7 बाजि जानाय लोगो लोगो दखान बाजारफ्रा गासैबो बन्द' जादोंमोन दिनै जोंनि ओनसोलाव गोजोन फैबाय गुबुन हारिनि सुबुंफोरा दिनै जोंनि बिटिआर सुक्तिखौ बरायदों दिनैनि समाव बिथां अमर सिंह ब्रह्मआ बुंनाय बायदि जोंनि ओनसोलाव बिटिआर सुक्तिनि जेबो जायाखै जोंनि ओनसोलाव बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जेबो डेभेलपमेन्ट पेकेज फैयाखै होननाय बाथ्राफ्रा राजखान्थियारि चक्रान्त बिथाङा बबे थांखिजों बिटिआर सुक्तिखौ डिनाउन्स खालामफिनदों बिनिबो बिथाङा माखासे बाथ्राखौ बिथाङा रोखायै बुङोब्ला मोजां जागौ बिटिआर सुक्तिखौ डिनाउन्स खालामनो बुंनायनि गुबै मोन्थाया अमर सिंह ब्रह्मनो सोर होखो बिटिआर सुक्तिया अमर सिंह ब्रह्म बिथां बुंनाय बायदि जोंनि ओनसोलनि थाखाय जेबो जायाखै बे नङा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो अनलायनाया जेरैबायदि थासारि बोहैबोदों बेनि गेजेरजोंनो जोंनि बिटिआर ओनसोला फैगौ समाव गोबां रोखोमनि गोबां थाखोनि जों जौगानाय मोनगोन जोंहा मिजिं दङ मानोना आं दिनै बुंगोन इउपिपिएल हान्जानि जानानै जाय बिटिआर सुक्तियाव अकल एनडिबिल आफादफ्रा बाहागो लायाखै बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि महरै दिनैनि चिफ बिटिआरनि बै मानिनां प्रमद बर' दिनैनि सानजा क'क्राझारनि एमएलए इउपिपिएल हान्जानि बै समनि गाहाय नेहाथारि एबसुनि लरेन्स इस्लारि आरो इउपिपिअनि दैदेनगिरि बिथांमोना जुथायै माहारिनि थासारिखौ जोंनि ओनसोलनि रांखान्थियारि थासारिखौ समाजखान्थियारि थासारिखौ गोख्रों आरो गोथौ जौगानायनि मिजिं लानानै जों बिटिआर सुक्ति खालामदों बे बिटिआर सुक्ति खालामनायाव बै समाव बिपिएफनि दैदेनगिरि बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि बै समनि मानिनां हाग्रामा महिलारि आरो बिपिएफनि गोबां थाखोनि दैदेनगिरिफोराबो बिथांमोना साखि महरै बिथांमोना बिटिआर सुक्तियाव साखि होदों सहि होदों दिनैनि समाव अमर सिंह ब्रह्मआ बुंनो नागिरनाय बाथ्राफ्रा मा बिटिआर सुक्तिया खालि जोंनि माखासे आफादफोरनिल' मोनसे नजिर नामा जुदि बिटिआर सुक्तिया जोंनि गेजेराव जेबो लाबोआखैब्ला जुदि बिटिआर सुक्तिया जोंनि ओनसोलाव रांखान्थियारि थासारि रांखान्थियारि जौगानायनि जुदि जेबो मिजिंथियानो गैयामोनब्ला बे सुक्तिनि समाव बै समनि
बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि हाग्रामा महिलारि आरो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया मानो साखि महरै सहिहोखो गिबि मन्थ्रिजों लोगोसे बिनि सोंनायनि फिननायखौ अमर सिंह ब्रह्मआ होनांगौ। नोगोरारिखौ सोरबा सासे सुबुङा गोरलै रावजों माबा मोनसे खामानि मावनो थांनायाव जोलैनि हांगार बाथ्रा बुंनायनि सिगां मानिनां अमर सिंह ब्रह्मआ गावखौनो सासे बड'लेण्ड ओनसोलनि नोगोरारि हिसाबै साननानै बाथ्रा बुंनाया दिनैनि समाव नुजायाखै। बबेबा दैदेनगिरि बबेबा हालामनि खुंथायगिरिखौ बा बिबानगिरिखौ जोलैनि हांगार बुंनायनि सिगां अमर सिंह ब्रह्मआ मानो सानदिया गाव बै समाव गाव मा मावबोखो सरकारि जीबन महरै। दिनै बिथाङा सासे सरकारि साख्रिनिफ्राय आजिरा मोननाय बिबानगिरि। दिनै बिटिआर सक्तिनि उनावहाय जोंनि ओनसोलाव जाखिनि जों उन्नयननि बा डेभेलपमेन्टनि जों मोखां नुनो मोन्दों, बे मोखां नुनो मोननाय थासारिफोरखौ बिथाङा सनमान होनो मानो राजि जायाखै? जाय सनमानखौ दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनि गासैबो थाखोनि नोगोरारिफ्रा दिनै बरायदों बिटिआर सक्तिखौ। बिटिआर सक्तिनि गेजेरजों बे ओनसोला गोदान माखासे बिथांखिफोर नुनो थांगासिनो दङ। थांनाय गोलाव 15-17 बोसोर BPF हान्जा दैदेननाय बिटिसि सरकारा जोंनि बे ओनसोलाव मा मावदों मा मावाखै दिनैनि समाव नोगोरारिफ्रा बयबो मिथिगौ। थेवब्लाबो बिथाङा फ्राय 20 दानल' जानाय UPPL हान्जा दैदेननाय बिटिसि बा बिटिआर सरकारखौ मुं सुयै बुंनाया दिनैनि थाखाय बेयो गनायथाव बाथ्रा नङा। जों दिनै बेखायनो बुंगोन UPPL हान्जाया रायजोनि जौगानायनि थाखाय UPPL हान्जानि दैदेननाय बिटिआर सरकारा रायजोनि गोजोन खौसेथिनि थाखाय बेवहाय सोरबा मानिनां अमर सिंह ब्रह्मआ बाथ्रा बुंनाय बे जायाखै। बे ओरै जानांगौमोन बाथ्राजों जोंहा बेवहाय खर' सानांगौ बाथ्रा गैया। जों रायजोनि थाखाय खामानि मावनो फैदों। UPPL हान्जाया जोंनि बिटिसि सरकार बा बिटिआर सरकारा रायजोनि थाखाय खामानि मावलांगोन। दिनै बिथाङा जोंनि बिटिसि सरकारा लानाय माखासे आसनिफोरखौ थांखि बाथ्रा बुंदों बिथाङा। बै समाव BPF दैदेननाय बिटिसि सरकारा मानो सुबुं धोन जौगानायनि थाखाय मोनसेबो बाथ्रा सानाखै? दिनै बिटिसि सरकार बा UPPL हान्जा दैदेननाय सरकारा जोंनि ओनसोलाव माखासे प्रशासनाव जों सुबुं फुंखा दिहुननो थाखाय CIM सुपार 50, बड'लेण्ड सुपार 50 इन्जिनियारिंनि थाखाय आरो गोबां रोखोमनि NIT, IITफ्राव जों एडमिसन होनो थाखाय जोंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसनखौ जोङो रोंखा राखा खालामनो थाखाय जों बायदि रोखोमनि इडुकेसनाव जों मिसन खालामदों। सुबुङारि माखासे फालांगियारि नोजोरजों जोंनि ओनसोलाव आबादारिफोरखौ जोङो मदद होनो थाखाय बड'लेण्ड पिग मिसन जों लन्च खालामदों। बड'लेण्ड मासरुम मिसन जों लन्च खालामदों। जोंनि ओनसोलाव हारिमुवारि बिथिङाव जोंनि ओनसोलनि जोङो रिंगु दामसा सुबुंफोरखौ जोङो मदद होनो थाखाय जोङो जोहोलाव हारिमुवारि दैदेनगिरि नीलेश्वर ब्रह्मनि मुङै जों थांनाय माखासे साननि सिगां जों सेमिनार खालामखांबाय। बेफोर मोनफा जोंनि बिटिआर सरकारनि जौगानायनि मोनसे बिदिन्थि। दिनै बेफोर बिथांखिफोरखौ जों मावफुंबाय थानाय समावनो अमर सिंह ब्रह्मआ गावखौनो सासे गोग्गो नोगोरारि सानदोंब्ला मानो बिथाङा जोंनि सरकारा आजावनाय मावफारिखौ बिथाङा मानो मदद होआबालानो बिथाङा बे बाथ्राफोरखौ मानो खेंसालियायै थुनज्लायनाय बाथ्रा बुंबाय थादों? बिनि सोंलुनि फिननायखौ बिथाङा गावनो मिथिगौ। थेवब्लाबो बिथाङा जोंनि UPPL हान्जा दैदेननाय सरकारखौ बिथाङा नोजोर हिंसा जानानै जोंनि हेंथायै बाथ्रा बुंबाय थानाया जोंनि नोजोराव गोग्लैदों। जों दिनै बेखायनो बुंगोन अमर सिंह ब्रह्मआ सासे बैसोगोरा सुबुं महरै दिनैनि समाव जोंनि सरकारखौ डाइरेक्ट मदद होनाङा। बिथाङा जोंनि ओनसोलनि गोजोन खौसेथि आरो ओनसोलारि जौगाथायनि रांखान्थियारि समाजखान्थियारि गोरोब खौसेथिनि बाथ्रा बुंनायनि फारसे गोसो होनायासो दिनैनि समाव गोनांथार बाथ्रा होननानै जों सानो। जों दिनै बिटिसि आरो बिटिआर सरकारा लोगोसे जोंनि जुथाइ सरकारा जोंनि ओनसोलाव जिल्ला खुंथाय आरो बिटिसि सरकारजों गोथौ सोमोन्दो फसंथानो थाखाय जोङो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि गाहामनि थाखाय जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय जिल्ला बिबानगिरिफोरखौ जों पार्सनेल रेसपन्स होनानै जोङो बिथांमोनखौ खामानियाव बाहायदों बा जों कमिउनिकेसन खालामनो नाजादों। बे बाथ्राखौ बिथांमोना मिथियो। जों नुनो मोन्दों थांनाय गोलाव 15-17 बोसोर खुंथायाव थानाय BPF हान्जानि सरकारा बै समाव मोनसे समाव बिथांमोना डिसिजों सोमोन्दो लाखिनो थाखाय गोबां सरकारि आसनिफोर मावफुंनाया बिथांमोना बेले बेजे जायोमोन।
बै समनि खुंथायनि नोजोर आरो दानि खुंथाय नोजोर गोबां डिफारेन्स। जोंनि सरकारा लुबैदों जोंनि ओनसोलाव थानाय जिल्ला बेंगिरिफोरजों जोंनि बिटिसि खुंथायजों गोथौ सोमोन्दो लाखिबा जोंनि जौगालु हाबाफारिफ्रा जोंनि सोमोन्दोआ गोथौ जागोन। बे बाथ्रायै जोंनि सरकारा गुवार नोजोरजों जों डिसिफोरखौ जोङो रेसपन्स खालामहोदों, जायनि थाखाय जोंनि गेजेराव दा गोथौ सोमोन्दो जादों। जों नुनो मोन्दों थांनाय गोलाव 17 बोसोर गोलाव खुंथायाव थानाय बिपिएफ हान्जाया बै समाव जेबादि पलिसिफोरखौ लानांगौमोन बे पलिसिफोरखौ बिथांमोना लायाबालानो नांगौ समाव बिथांमोना फर्सफुल खालामनानैबो बबेबा नङै जायगाफ्राव माबा जौगालु खामानि मावनो थाखाय बिथांमोना अन्थाइखौ गायसनदों। नाथाय दिनैनि समाव गोबां जायगायाव बिपिएफ दैदेननाय बिटिसि सरकारा गोबां जायगायाव लुन्दा लुन्दि अन्थाइ खाम्फा गायसनदों। मिशनफोरखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना खोथा फोसावदोंमोन, नाथाय गोबां जायगायाव बे मिशना जे बे स्किमा जे मावफुंजायाखिसै बेफोरनि बिदिन्थिफोरखौ जायगा जों नुनो मोनो। गोलाव 17 बोसोर खुंथायाव थानानैबो बिथां अमरसिं ब्रह्मआ दिनै 20 दानल' जानाय जोंनि पिपल हान्जा दैदेननाय बिटिसि सरकारखौ बायदि रोखोमनि बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे कनफ्युज खालामनो बिथाङा सखन्द खालामदों। रायजो राजा नोंथांमोनखौ आङो बुंगोन, हान्जानि जानानै सोरबा सासे अमरसिं ब्रह्मआ दाबि खालामब्लानो जोंनि बिटिआर सुक्तिया डिनाउन्स जाया, आरो सोरबा सासे सुबुङा बाथ्रा बुंथिब्लानो सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंथिब्लानो बे बिथांनि बुंनाया जोंनि गेजेराव बे हेम्पार होनो हाया। मानोना बिथांनि बुंनाय बाथ्रा आरो बिथांनि बुंनायनि जानाखि सोलो खायदाफोर बे बबे हान्जानि मानसि आरो बे बिथाङा जोंनि ओनसोलनि थाखाय जोंनि ओनसोलनो मा बिहोमा होबोदों गावनि सरकारि साख्रि मावनायाव, जों बे सुबुंखौ जोंनि सुबुंफ्रा जोंनि नोगोराव मोजाङै मिथियो। बेखायनो आं खावलायगोन रायजो राजा नोंथांमोन, बेरेखा हान्जानि दैदेनगिरियानो जा, सोरबा जोंनि खुंथायनि हेंथायै बाथ्रा बुंनायानो जा, बिथांमोननि बाथ्रा बुंनायफोरजों नोंथांमोना गेलेमफानो नाङा। बिटिआर सरकारा आरो इउपिपिएल हान्जाया जेब्लाबो बिटिआर ओनसोलनि गासै थाखोनि रायजो राजाफोरनि खामानि मावलांगोन आरो फैगौ समाव बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ 1 to 1 चेक खालाम 1 to 1 जोङो मोनफा जोङो रुफाइन खालामनो थाखाय जोङो जानजि खाफ्रादों, आरो फ्राय गासै दफाफ्रा बिटिआर सुक्तिनि दफाफ्रा मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजानाया दिनैनि समाव रोखा जाबाय। 2019नि आं दहाय फोरमायनाय बायदि गंनै दैजों खुरखाजानाय फालोगुरि एलपि स्कुलनि न'नि थासारिया बै समाव न' बिथायाबो दैमाजों खुरखालांजाबाय, बिल्डिंआबो बारहुंखाजों गुगालांजोब्बाय। जेब्ला मोनसे चेनेलाव सासे रिपर्टारा बे थासारिखौ टिभि चेनेलाव फोरमायो, होमब्लासो बिथाङा हुस मोननानै बे जायगायाव दावबायहैदों। बै समनि मन्थ्रि, बै समनि जोंहा दैदेनगिरियाबो थांनायनि उनावहाय बिथाङा फारखानांदों। जुदि गावहानो सासे क्वालिटि गोनां बा रेसपन्सिबल बिबानगिरि महरै बिथाङा बै समाव सरकारि साख्रि मावदोंमोनब्ला मिडियानि फोरमायनायावसो बिथाङा मानो हुस मोनखो? आं ओंखायनो बुंदों, बे आंनि मोननाय प्रेक्टिकेल अमरसिं ब्रह्मआ जानो हागौ गावनि जिबनाव सासे गावखौनो गाव राफोद बिबानगिरि महरै बिथाङा बुंगोन, नाथाय दिनैनि समाव आं बुंगोन सासे जार्नालिस्ट महरै बै समाव बिथाङा सासे फैलार अफिसार, सोरबा सासे जार्नालिस्टनि खौरां फोसावनायनि उनावसो बिथाङा गावनि खोन्दोनि सिङाव थानाय फरायसालि गंसेखौ खबर लानो समाय मोन्दों। बे बिथिंखौ नायोब्ला अमरसिं ब्रह्मआ बै समनि सासे फैलार अफिसार आरो सासे भट गैयै दैदेनगिरि बा भट गैयै ओनसोलनि सासे नोगोरारि।